खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै गोदान रादाब लानानै फैबाय नोंथांमोननि थाखाय। सेथि खौराङाव दं, क'क्राझार जिल्लानि इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिपिआ दिनै बे आफादखौ दाफुंनानै लाबाय। क'क्राझार जिल्ला इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिपिनि आफादगिरि महरै सायख'यो आगस्तिन बरगयारी आरो गाहाय नेहाथारि महरै रोंग'सा ब्रह्मनो बिबानखौ गथायबाय। मोनथिनाय बायदिब्ला थांनाय 21 अक्ट'बर 2022 अक्ट' खालिनो क'क्राझार इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिपिआ बे आफादखौ मोजाङै दाफुंनाय जादोंमोन। नैथि खौराङाव दं, गोजोनथाव खौरां, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि थामथि थाखोनि आनजादनि फिथायखौ गाबोन 6 नबेम्बर 2022 अक्ट'खालि फोसावनाय जागोन होनना गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों मैया बे बाथ्राखौ फोसावना होयो। थामथि खौराङाव दं, मुगैथाव जाथाय, समाज बेरेखा मुगैथाव लाजिथाव हाबाफोरा बर' समाजाव सानफ्रोमबो बांनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो माखासे बर' लाइमोन सिख्ला फरायसाफोरनि गाज्रि जानाय लोंनाय सावगारिया समाजारि बिजोङाव भाइरेल जादों। बे सावगारिखौ लाना हारियाव गुबुंले बार बारनायखौ नुनो मोन्दों। मेलेमजिबि सुबुंफोरा लाइमोन सिख्लाफोरखौ गोख्रों सोंखारिना निन्दा होनायखौबो नुनो मोन्दों। जेरै जौ लोंनाय, जुवा गेलेनाय, लोगोसे ड्राग्स जानाय बायदिफोरखौ। ब्रैथि खौराङाव दं, धेमाजि जिल्लानि गगामुगाव सासे बुरैया अन्थाव बाथावै आन्दायना दङ एबसुनि मावखुलियाव। बुरैया गावनि मुं आरो थंखौ मोजाङै फोरमायना लानो रोङाखै होनना मिथिनो मोन्दों। नखरनि सुबुङा खौरां लानो थाखाय स्क्रिनआव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन, जेरै 6002187527। बाथि खौराङाव दं, भारतनि उदांस्रि मोननायनि उनाव गिबि खेब भट होजेननाय हिमाचल प्रदेशनि सीएम रचना नेगीआ 105 बोसोराव आगान होबायमोन। दा बिथाङा रुंसारि जाबाय होनना खौरां मोन्दों। द'थि खौराङाव दं, थांनाय 14 अक्ट'बर खालि 2022 खालाराव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबनायाव अबथिरा जिउ खोमानांनाय आंनि बियाबनि बदलापारा मत्ला लाइननि थागिरि रुंसारि ज'आकिम लाक्रा आरो थांनाय जुलाइ दानाव जिउ खोमानांनाय उत्तर दिमाकुसिनि रुंसारि स'आमा रातिनि तामांनि दुखुथिया नखरनो दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया 50,000 रांनि चेक गथायदों। स्निथि खौराङाव दं, बड'फा हाउस, कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सनापुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय सनापुर बड' मिडियाम हाइ स्कुलाव थाखो 9 आरो थाखो 10नि फरायसाफोरजों लोगो हमनाय आरो दान्दिसे सम सावरायनाय हाबाफारियाव लानाय जायो। हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुरसि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा फरायसाफोरजों सावरायलायो। बे एखे हाबाफारियावनो बाहागो लाबावनो हायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारी, मावख'आरि नेहाथारि बुदिराम बसुमतारी, लोगोसेनो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खोमदोन बसुमतारी आरो जिल्लानि बिबानगिरिफोर, फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरजों लोगोसे बिथांनि लोगो फोरोंगिरि बिथांमोनहाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, चेनेलाव गोदानब्ला।